बिनि गाहाम बोसोरखौ जोङो नायनि एसे पदखौ आं फरायनानै आरम्भ खालामनो गोसो जादों बेखौ जोङो माबानिफ्राय लानि लुकास 21 नि 36 मोनसेल' भइसखौ जों फरायनो हमनानै गसङोब्ला दान्दिसे 2 मिनिट लुकासनि 21:36 ओमफ्रायना आं फरायनि मानोना बियो पृथ्वीनि सायाव थामिनाय मानसिफोरनि सायाव फैगोन नोंसोरो रागाबो आरज खालामै सिरि मोननानै था नोंसोरो बेफोर गासै जाथायफोरनिफ्राय एरखेनो आरो मानसिनि फिसाज्लानि सिगाङाव गसंनो हानाय जागोन কিন্তু এই সকলোবোৰ ঘটিব লগা ঘটনাৰ পৰা তোমালোকে হাৰিবলৈ আৰু মানুহৰ পুত্ৰৰ আগত থিয় হ'বলৈ যেন সমৰ্থ হোৱা এই নিমিত্তে সকলো সময়তে বৰ দি প্ৰাৰ্থনা কৰি থাকিবা আৰু এটা পদটো মই পঢ়ি ল'ব বিচাৰিছোঁ এইখিনিতে এইটো হ'ল প্ৰথম থেছালনিকা 5:6 এবার মই ইংৰাজী পঢ়িম Therefore let us not sleep as do others but let us watch and be sober हिंदी में सावधानी के साथ अपनों पर नियंत्रण रखो तो बे मुंनै पदखौ लानानैनो आङो दिनै बे गाहाम बाथ्राखौ आङो दावगालांनो सानदों बे पद मोननैखौ फरायोब्ला जों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा जों मिथिनो मोनगोन बाइबेलाव जोबनाय बोथोरखौ बुंनाय जादों There will be an end time that is mentioned in the Bible जोबनाय बोथोर जागोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों आरो गासैबो इसोरनि हाबाफारिफ्रा प्रफेसिफ्रा मोनफा मोनफा जाफुंगासिनो दङ आरो बाखि थानाय जेनेखि प्रफेसि बेबो नैबे जोबनाय बोथोराव गासिबो जाफुंजोबगोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थायो आरो जोङो गांसेनि थेसालनिका 4:15 निफ्राय 17 पदआव मोनसे घटनाखौ जागोन होननानै बे जाहैबाय रेपचारनि घटनाखौ बे गांसेनि थेसालनिका 4:15 जादों बे जाहैबाय मोनसे महिमा गोनां मोनसे घटना अख्राङाव जागोन होननानै बुंदों A glorious event will take place बेखौनो जोङो रेपचार होननानै बुङो माबायदि रेपचार जागोन जिसु ख्रिस्ट'खौथ' जों नुनो मोनाखै 2000 बोसोरनि आगोलनि सिगांनि मानसिफ्रासो नुनो मोनदों दा बे जोंनि आमोलाव रेपचारा जायोब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ जों नुनो मोनगोन अबयसे बेखौ जोङो न'खरावसो नुनो मोनगोन मोखांजों मोखां दा नुनाया हयथ' उनाव जागोन खिन्थु नैबे ग्ल'रियास इभेन्ट रेपचारनि समाव जों जिसु ख्रिस्ट'खौ जोमैयाव जों नुहरगोन आरो बे जोमैयाव दिनैनिफ्राय बारग'लांनाय समफ्राव जेसेबांनाखि मानसिफ्रा थैनानै थाबाय नाथाय
थैनानै थानाय नाथाय ख्रिस्ट'नि बोर बिसोरो थांनानै जिसुखौ लोगो लाहैयो आरो बिनि उन जों गोथांफ्रा जायफ्रा जिसुखौ मोनबाय जायफ्रा जिसुनि बादि सोलिबाय जायफ्रा गोथार जानानै थाबाय बिसोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनियाव मोनहैगोन बेखौनो जोङो रेपचार होननानै जोङो मिथिनो हायो आरो दा दुखुनि बाथ्रा बाइबेला बुंनाय बादि गोबां मानसियानो नैबेबादि महिमा गोनां जाथायखौहाय मिस खालामदों अर्थात जिसु ख्रिस्ट'खौ लोगो लाहैनो हानाय नङा गोथाङै थानायफ्राबो थैनानै थानायफ्राबो जायफोरनाखि जिसुखौ मिथियाखै जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानियाखै धर्मिया जीवन जापन खालामाखै बिसोरो नैबे ग्ल'रियास इभेन्टखौहाय मिस खालामदों এই বাইবেলত কিন্তু ৰেপচাৰৰ ঘটনা হৈছে এইটো সকলোৱে উপভোগ কৰিব নোৱাৰিব যিসকল খ্ৰীষ্টক জানে খ্ৰীষ্টৰ বচনমতে চলিছে ধৰ্মীয়া ধাৰ্মিক জীৱন যাপন কৰিছে তেওঁলোকেহে আকাশত মেঘত যীশু খ্ৰীষ্টৰ লগ লাগিব পাৰিব বুলি বাইবেলে আমাক কৈছে दा बेयो जोंनि चिन्तानि बिषया it is the matter of concern for us that whether I can be raptured মই উত্তোলিত হম নে নাই आङो लेखा जागोन ना बेखौ जाया बे मोनसे जोंनि चिन्तानि बिषय जानानै दङ बेनिखायनो आङो दिनैनि बे बोसोनखौ लानाया जाहैबाय नोंसोरो लागाबो आर'ज खालामै सिरि मोननानै था আপোনালোকে सावधानी के साथ अपनों पर नियंत्रण रखो और और दिया प्रार्थना करा हर क्षण सतर्क रहो और प्रार्थना करो हर क्षण सतर्क रहो और प्रार्थना करो सीरियस से बोसोन बायदिनि थाखाय दा आं जिहेतु बुंबाय बे रेपचारा माब्ला जागोन बाइबेला बुंदों इभेन जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों बे थिग तारिखखौ आं बुंनो हाया आंबो मिथिया बिफानि अनगायै रावबो मिथिया नाथाय बे जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आरो बे जागोनखौ नोंसोरो माबोरै मिथिगोन होनदों बोथोरजों Maybe I do not know the exact date and time, but you will know the season. बोथोरखौ नोंसोरो मिथिगोन दा बे बोथोरालाय माबोरै बे बोथोरखौ जोङो नायनो थाङोबा बे बोथोरा दा दहाय जोंनि बिनानाव बुंनाय बादि it's already happening. दा events mentioned in the Bible are already taking place. जागासिनो दङ deceiving of the people मानसिफोरखौ आन्दायहोनाय थगायनाया जागासिनो दङ बांग्रि मावनाया जागासिनो दङ बेनिफ्राय नेशन देशनि सायाव देश जातिनि सायाव जाति बांग्रि मावनाय बेफोर गासिबो जागासिनो दङ बे बोसोरखौ जोङो नायनो थाङोबा बे माबायदि समलिस बेयावनो बे गासैबो जों नुदों सारिनिफ्राय भारतआव गासिबो मेनसन खालामजोबनाय दङ बे मा जागोन बे मा जागोननि गेजेराव आङो सर्टलि बुंनोसै बेफोर जाहैबाय प्रथमावनो बे डिसेपसनानो फार्स्ट जाजेनगोन बे थगायनाया जोंनि गेजेराव अलरेडि जाखाबाय बे जाहैबाय Jesus himself said that wars nation rise against deception of the nations rise against other nations, kingdom against kingdom, famines, pestilences, earthquake, affliction and killings, persecution, hatred, betray one another, false prophet,
iniquity and waxing for love of men. 디테일이 달라지고 메모리 코트나야 나가신 거. 나타이 뭐지? 이니quity dead sin. गाव sin महरा दा फैसिगोन. दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जोंनो नैबे सिजन बोथोरखौ जोंनो खोन्थाहोदों नोंसोरो बोथोरखौ मिथिगोन अर्थात बेबादि जायोब्ला नोंसोर मिथिदो बोथोरा खाथि खाथि जेरै बाइबेलावबो बुंदों बे माथायाव दङ बे मोनसे बार्ड थेंक्स बेखौ जों जानायनि सिगां बे सानाय बेखौहाय जागोनदों नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंबावदों नाथाय बे जोबनाय नङा बे आरम्भनिसो दिस इज द बिगिनिं अफ आगेखानि बे बिसेसखरि जोङो वारनि बाथ्राखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन माबायदि वारा जागासिनो दङ दा नैबेनो थाङै थुङै बाइबेलनि मथे आंनि मथे बे आर्मागेदन वार and the Armageddon war will be the third world war. Future विश्वयुद्धआव बुंबावदों बेबादि अबस्थाया सोलिगासिनो दङ थिग আছে दा बे जोबनाय बोथोराव इसोरनि परिकल्पनाया मा What is the God's plan? इसोरनि परिकल्पनाया जाहैबाय बै नहानि आगोलाव जा जादों बे जाहैबाय फोथायग्राफोरखौ बासायनाय गतिके बे जोबनाय दिनावबो बिदिनो जागोन जायफ्रा फोथायनाय थागोन जायफ्रा नेनानै थागोन जायफ्रा प्रार्थना खालामनानै थागोन गावखौ स्पटलेस खालामनानै दोनगोन नैबे बिसोरखौ नहानि आगोलनि बायदि बोखांजानायखौ मोननो हागोन दा दानि बोथोरखौ जोङो नायोब्ला जों मिथिनो हागौ बा बुंनो हागौ बाइबेलनि प्रत्येक बोसोनानो दानो नंगौ होननानै जोंहा नुनो मोनगासिनो दङ लास्ट डे जेखौ बुंदों बे लास्ट डेआ जाहैबाय the day of the Lord फोरबोनि समय फोरबोनि दिन बेखौ मोनसे दंबावो Lord of the Day and Lord's Day. Lord's Day आ बे आलादा Sunday, the day of resurrection खौ Lord's Day होनना बुङो. The day of the Lord आ बे जोबनाय बोथोरखौ बुंदों आरो बेनिफ्राय लोगोसेनो Jacob trouble होननानै बुङो बाइबेलाव. जेरै ख्रिस्टनि सानफोराव बेखौ बुङो Jacob's trouble आरो दानियेलाबो 12 अध्यायनि 1 पदाव बे बाथ्राखौ बुंगोन जोबनाय बोथोरनि बाथ्राखौ दा बिदि होननानै जों मोनसे बाथ्राखौ जोङो साननो हागौ जे बेबादि ओरैबादि घटनाखौ जागोन होननानै जोङो बाइबेलाव लिरदों इसोरा बे गासैबोनि सायाव गावनि कन्ट्रलखौ दोननो हागोन गावनि कन्ट्रलखौ इसोरा दोननो हागोन हाया Bible is very clear that God is in control of every moment and the event of the last days. मानोना बिनि इस्सानि अनगायै जेबो प्रफेसिया जाफुंनाय नङा गुबुन प्रफेसिफोरा जाफुंनाय नङा नाथाय बिनि समाय लानाय प्रफेसियासो जाफुंगोन That means God will be in control of every moment and event of the last days. इसोरनि आखायाव थाजोबगोन बे बाथ्राखौ बाइबेलाव जोंनो रोखा रोखादों 2 Chronicles 26 आव इतिहासनि 20 पदाव मानोना बेनो गासै बोलोआ बिनि आखायाव दं बे गासै बोलोआ बिनि आखायाव दंब्ला बे गासै जाथायाबो बिनि इस्सा मथे बिनि परिकल्पना मथेबो जागोन बिनि अनगायै जेबो घटना जानो हानाय नङा दा बेनिफ्राय इसोरनि परिकल्पनाया मा मोनसेबाव जे बयबो जेरावबो नस्थ' जायोबादि आरो बयबो गोसो सोलायनायाव सहैनांगोन बेनो लास्ट डे
Ini जोबनाय बोथोरनि मोनसे इसोरनि परिकल्पना जे बयबो जेरावबो आद्रि जायोबादि नाथाय बयबो गोसो सोलायनायाव सलिनो हानायबादि 2 Peter 3:9 2 Peter 3:9 आव बे बाथ्राखौ बुंदों आरो इसोरनि परिकल्पना माबाव जे बिनि परिकल्पनाया गोथारफोरखौ गाज्रिफोरनिफ्राय उइकेटफोरनिफ्राय सेपारेट खालामनाय नाथाय through suffering, through troubles, through tribulation ini गेजेरजोंसो बे गोथारफोरखौ गाज्रिफोरनिफ्राय बियो रग' खालामदों नैबे मोनसे इसोरनि परिकल्पना दा बेथ' जाहैबाय इसोरनि परिकल्पना दा जोङो ख्रिस्टियानफ्रा मा बाथ्राफोरखौ दा मिथिनो गोनां मा बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो गोनां बेयाव जों माखासे पइन्टखौ आं लिरदों जे जोङो दाबो दहाय नोंनाव बुंदोंमोन जोङो खोमसि संसारावनो थानो गोनां We love darkness rather than light नैबेखौहाय माबा जहननि 3:19 लिरदों Because people love darkness rather than light and in fact we are stubborn and there is unbelief among ourselves আমাৰ মাজত এতিয়াও অবিশ্বাস আছে আৰু আমাৰ কি বুলি কয় এইটো অসমীয়াত কৈ নাজানো স্থাপন আছে কঠোৰ ভাৱটো আমি লোৱাৰ কাৰণে আমি এতিয়াও এনেকুৱা অৱস্থাত আছোঁ আৰু সেইকাৰণে আমি কি জানিব লাগে কিছুমান কথা যে ঈশ্বৰে আমাক এটা কি কৈছে ভুল বিশ্বাস পঠাব বাইবেলতো লিখা আছে send us a strong delusion ভুল বিশ্বাসটো আমাৰ মাজত নাথাকিব অৰ্থাৎ বিশ্বাস কৰিব নলগা কথাটোৱে আমি বিশ্বাস কৰি পাওঁ जेरै जोङो मन्त्रफोरनि खोथाखौ बुङो जिसुबाखौ बुङो दा बिनि गुदियानो जाहैबाय सैतान दा सैताना जे खामानिफोरखौ जोंनो दिन्थिगोन बे खामानिखौनो हयथ' जोङो बिसास खालामनो हागौ बेखौ इसोरा बुंदों बाइबेलाव 2 Thessalonica 2:10 पदआव बुंदों God will send a strong delusion बेखौ जों मिथिनो नांगौ अर्थात जोंनि बेबादि stubbornness जोंनि खोमसियाव थानायनि सल'नि थाखाय बेबादि अबस्थाखौ जोङो नाथाय हरगोन ओंखायनो बिदिनो जोङो नंगौ नंगौ आंनि जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ फोथायगोन नै गाबोननोसै दे माबाया बेटसारा होननानै बुङोबा बेखौ जों फोथायगोन बिनि उनाव थांफागोन बेनिखायनो नैबे स्ट्रं डिलुसना जे जोंनाव फैगोन बेखौ इसोरा बेनिफ्राय एन्टिक्राइस्ट स्पिरिटआ बांनायनिफ्राय बांगासिनो दङ एन्टिक्राइस्ट स्पिरिटआ आरो बेयो जोंनो फल्स डक्ट्रिनफोरखौहाय फोरोङो नंखाय धर्म बिसासफोरखौ जों मोनजागोन दाखालिसो आङो इउटुबाव जोंहा सासे बुंबाय Bible is a strength. Bible is a strength. Itu sudah hotai, nanti isinya disokong. Bible asli komentar dia Bible nak sama. Disokong. Bible nak sama. Bible nak mengkai dia Bible nak kau ikhlas. Asli kalau dia dia Bible, nanti dia kau benar. Nanti dia disokong. सासे इसोरनो बांसिन बै आफ्रिकानि मानसिफ्रा जे there won't be any second coming. Yesus Kristus फैया jadi nggak second time. Dan kita promote kalau karena itu prophet dari itu. Prophet होननानै बुङो आरो गोबाङानो बिसोरखौ फोथायो नंगौना नंमारगौना बा नंगौ हागौ दा बे बाथ्राखौ जोङो मिथिनो हादों
बेनिखायनो बाइबेला बुंदों जे जोङो गासिबो स्पिरिटखौहाय जोङो फोथायनो नाङा। गासिबो स्पिरिटखौ जों फोथायनो नाङा, नाथाय बेखौहाय जोङो बाइबेलनि बाथ्राखौहाय जोङो बेखौहाय टेस्ट खालामनांगौ। बाइबेलनि बाथ्राखौ जोङो टेस्ट खालामनांगौ। गांसेनि जहन सारिनि एगाव बे बाथ्राखौ मोनो। गांसेनि जहन सारिनि एगाव know that even though बियो गांसेनि जहन सारिनि एगाव बे बाथ्राखौ बुंनाय दङ। बेनिखायनो जोङो स्पिरिटखौहाय जोङो टेस्ट खालामनांगौ। गासिखौबो जोङो फोथायनो नाङा। अर्थात बाइबेल इज द सल्युशन हियार। जायफ्रा बाइबेलखौ फरायबाय थायो, बाइबेलनि गियानखौ मोनबाय, आरज खालामबाय थाबाय, बिसोरसो सिनायनो हागोन बे डक्ट्रिना नंगौ ना नङा। बेनिखायनो जों बेखौ बुंदों जे बेबायदि डक्ट्रिनफोरखौ नोंसोरो गासिखौबो दाबोथाय, नाथाय बिसोरो बाइबेलनि बाथ्राखौ नोंसोर टेस्ट खालाम, परीक्षा खालाम, बे जानो खाबु गोनां। आरोबाव यीशु ख्रीष्टआ मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो बे संसारनि मानसि नङा। We do not belong to this world. We have home in the heaven. मानोना यीशु ख्रीष्टआ रम 11 नि 15 आव बुंबाय जे आंनि आफानि न'आव गोबांथार थाग्राफोर जायगा दङ। गैयामोनब्ला आं नोंसोरनो खोन्थागौमोन। आरो आं जेब्ला फैफिनगोन अब्ला आं नोंसोरखौबो आंनि न'आव आङो लागोन। I will receive you to myself. आरो नोंसोरो अरायबो आंखौ बिदिबा बेखौ जों मिथिनि जों बे संसाराव दं हयथ' सोरबा 70, सोरबा 80, सोरबा 90, सोरबा 40-50 बे बैसोखौ मोननायफ्राबो, नाथाय जोङो बुजिनि जे बे संसारा जोंनि न' नङा, जोंनि न'आ अख्राङावसो। जायखौनो यीशु ख्रीष्टआ बुंदों आं नोंसोरखौ फैफिनगोन, आं नोंसोरखौ लांगोन, बाथ्राखौ यीशु ख्रीष्टआ बुंदों। दा बेनिफ्राय जोङो माबोरै जिउ खांनानै थानो गोनां बे जोबनाय बोथोराव माबोरै जोङो जिउ खांनानै थानो, हाउ टु लिभ, কেনেকৈ আমি জীৱন যাপন কৰিম, নিশ্চিত জীৱন যাপন আমি কেনেকৈ কৰিম, এইটো বস্তুৰ কাৰণে আমি কেইটামান বাইবেলৰ পদ আমি লৈছোঁ। এইবিলাক প্ৰথমতে মই ক'ব বিচাৰিছোঁ যে ৰম 12 পৰা 14 পদত, Roman 12 পৰা 14 পদত rejoice in hope, be patient in tribulation, constant in prayer. Rejoice in hope. আশা কৰি আনন্দ কৰা। কি আশা? এই যে আগতে ক'লো যীশু খ্ৰীষ্টই কৈছে মই তোমালোকৰ কাৰণে ঘূৰি আছোঁ আৰু যেতিয়া মই ঘূৰি আহিম তোমালোকক মোৰ লগত লৈ যাম আৰু তোমালোকে যাম। This is the hope. গতিকে এই হোপৰ ওপৰত, আশাৰ ওপৰত আমি ৰিজইচ কৰিব লাগে, আনন্দ কৰিব লাগে। এইটো হ'ল ৰমৰ আশা কৈছে। And be patient in tribulation. Tribulationটো আমাৰ আহি আছে, আহি থাকিব, আৰু ডাঙৰৰ পৰা ডাঙৰ ট্ৰিবুলেশ্যন আমাৰ মাজত আহি আছে। এই ট্ৰিবুলেশ্যনটো আমি কি কৈছে, পেচেঞ্চ ৰাখিব লাগে, ধৈৰ্য ৰাখিব লাগে। কিছুমানে কি হয়, এনেকুৱা বিপদ আপদ আহিলে মই এই বিপদ আপদটো মই সন্মুখীন হ'ব নোৱাৰোঁ, গতিকে মই কি কৰোঁ, মই চুইচাইড নামাজৰ পেট্ৰল ধ্বংস হৈ আছে, ইজৰাইলী চৰ্দাৰবিলাকক আহিলে আমাক মাৰিবই, তাৰ আগতে কৈছে be patient in tribulation, be constant in prayer. আপনার সদায় আমি করব লাগে without ceasing, আমার কোয়া আছে। আৰু ধুনীয়া কৈছে এইটো do not be deceived. এইটো সবচেয়ে ডাঙৰ কথা। end times-आव जोबनाय बोथोराव थगायजानाया बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा। सोरबा हयथ' लिडार फैगोन, सोरबा हयथ' डिन'मिनेसनानो ओंखारगोन, नैबे जोंनि डिन'मिनेसन दं, ओंखायना
बेनो बाइबेलनि डक्ट्राइन बेखौसो फोथाय बेबायदि बाथ्राखौ जोङो बुंनो हागौ बेनिखायनो जोङो थगायजानो नाङा एबा मिसलिड खालामजानो नाङा आरो थगायजानो नाङाब्ला मिसलिड खालामजानो नाङाब्ला जोङो बाइबेलनि बाथ्राफोरखौ जोङो फरायनानै बेनिफ्राय जोङो गोदोम फोथायनायाव जोङो गसंब्ला थगायजानो नाङा आरो बेनिफ्राय be self-control and sober गावनि आत्मनि सायाव बेबादि carnal minded and spiritual minded carnal minded बेदरनि बादि जिबन जापन खालामनाया मा होनो थैनाय आरो जिउनि बादि थाबायनाया मा होनो जिबन spiritual minded is life and peace होननानै गावनि आत्मनि सायाव बिदिब्ला जोङो नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखिनि मानोना जोंनि जिउ खांनाया नैबेनो बांसिनानो जोङो बेदरनि बादि बेदरनि सिन्थाया बांसिन खायसेया ओंखाम ओंख्रि जानो हाया ओंखायनो आं मा होनदों गासैबोराव आं थानो हाया अर्थात बियो कार्नेल माइन्डखौ बियो गोजोननो हाया फास्टिंआव थानाय माने जों स्पिरिचुवेल एक्सारसाइज गतिके बेयाव जुदि जोङो फैनो हायाब्ला जोङो कार्नेलावनो जोङो थानांगौ बेनिखायनो जोङो सेल्फ कन्ट्रल एन्ड सबार होननायनि अर्थआ बेनो बबेबा सबार सेल्फ कन्ट्रल आरो बबेबा बाइबेलाव बेखौ एसे गुबुन हिसाबै बुंदों सबारखौ सेल्फ कन्ट्रल होननानै बुंदों बेनिफ्राय नैबेयाव मोजां फैबाय फास्ट एन्ड प्रे फास्टिं खालामनाय आरो प्रेयार खालामनाय फास्टिं खालामबा जोंनि बेनिफिटआ बांसिन जायो जोङो क'क्राझार जिल्लायाव जोंहा मोनसे गोबां टेस्टिमनि दं हाउ we fasted to get some possibility as for example माबाखौ बयबो मिथिगौ लोगोसे हाखौ ओमफ्राय जोंनाथ' गोजानाव आधा बिगालाय दा जोंनाथ' गारि नांगौजासै मानसिफ्रा थाखा खमब्रै दा गेजेराव फैब्ला बेखौ बहा फार्टिंखौ जों बेखौ अनुभब खालामनानै जोङो फार्टिंफोराव लाबाय माबोरै मानसिया थाङा मानसिया माबोरै सासे मानसि जोंहा हेल्प खालामदों बिथांजों जोंजों खस्थ' खालामदों Oh, these are the result of our fasting prayer. Itu ada dia baik, ada komunitas mereka, kalau berada ini bundu, obat, itu obat, siul strong, pasti, ada kamu berada, siul itu kita, uang kita ini ada, beberapa kali ini mundur juga. Fasting pray and fast and try fear God depart from everything over 3:7
माबा सोलोंनांगौ बेफोरनो जोङो माब्रै जोङो जिउ खांनानै थानो आं बुंगासिनो दङ how to live in the end time बेनिफ्राय how to prepare माब्रै जिउ खांनानै थानो आरो दानिया माब्रै थांखि जानो how to get prepared बे जाहैबाय जोंनि बाइबेल दंनो जोङो फरायदो ध्यान खालामदो आरो गोसोआव लादो read the Bible meditate on the Bible and memorize गोसोआव लानांगौ गोसोआव लायाबा जेरै माबाफ्रा पुर'हितफ्रा मन्त्र खनो जोंबो बेबायदिनो बाइबेलनि बाथ्राफोरखौ मन्त्र बादि बुंनो मुखस्थ' बुंनो जोंहा गोसोआव थानांगौ जों बेखौनो बुंदों बेबायदिब्ला जों गावखौ प्रिपेयार खालामनो हागोन बेनिफ्राय बेखौ जोङो जसुवा एकनि आदबखौ जों मोनखाबाय सानहर नोंसोरो बेखौहाय माबा खालामनो आरो ओमफ्राय बेफोरनि 19नि सुद्द'आव बेखौनो बुंदों आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राया आरो आंनि ध्यान खालामनाया जेन' गोरबोजों आरो गावखौ जायो बेबायदि जोङो फरायनि बेबायदि जों मेडिटेट खालामनि जेन' बे गासैबो गोरबोनियाव आरो गावखौ जायो आसा प्रेयार खालामनायनि बिसय आङो बुंनोसै गोदौब्लाबो आङो बेखौ एक्सपार्ट नङा मिनिस्टार नङा full sense of my God minister बे प्रार्थनाखौ जोङो माबोरै प्रार्थना खालामनांगौ बे बाथ्राखौ आं बुंनोसै end time prayer जोंनि बोथोराव how to pray in end time बे समायाव अन्तिम समाव आं किदरे आंनि प्रार्थनाखौ लायो आरो बिथांमोन মই কথাखौ বিচাৰিছো pray for wisdom and strength to overcome deception and temptation জ্ঞান অর্থ আরো আমার শক্তি লাগবে যা দ্বারা আমি এই যেটু ছলনা ছলনা সেটুকু প্রবঞ্চনা আমি ওভারকাম আর সেকেন্ডলি pray that Lord will prepare you mentally and spiritually for the very last time. I don't know the very last time. Sebab lidahi bothor kan, everybody lidahi bothor je, dia bothor bagi malam apa tak lagi ada. Jadi be jetna bothor au be bagi ilu baru bothor ko jeno, age mentally, age spiritually age jeno hamtin dana hai. Abi berundang, pray that your faith will not falter. And remains spotless and pure for the return of Jesus. Jesus Christus berjasim jeno meni pertanyaan jeno gulunga meni pertanyaan jeno gulunga sebab ini gulunga itu apa usulnya di mana pencak sosial ini pada next semua pertanyaan ini selanggan ada gulunga benar tapi ini kan bebas praktek tujuan kalami Ini angni pertanyaan gulunga arangnya minangnya tapi kami hari kemudian insya. Ini pray sebelum berpakai ini praise and thank God for equipping you with everything you need for the battles ahead. Dan masa battle start tomorrow. Jadi yang kalau kita lawan kata kita Antichrist, false prophet, dragon. Dia mengenal Jordan, dia ni triple six, trinity, satanic trinity. Nama pribadi, nama ni Augusta. Baik saya sebutan nama nama pribadi, sombong aku. Ketika disebut ini dengan nama equipment. Ephesians 1 was referred to. Our kita mengingat poro helmet, atino, kosa yang betul-betul
मोनगोन एफिसियेन्ट सलिड हस्पिटालफोरा नाजागोन बेबायदि इकुइपमेन्टखौ जोङो होनायनि थाखाय खोन्थानायनि थाखाय जों सिगाङाव होनांगौ बेजोंनो जोङो दावहायाव जोङो दावगालांनो हागोन बेनिफ्राय जोबनायाव जों प्रार्थना खालामबावनि जे सानफ्रोमबो जोंनि आगान मोनफ्रोमबो जे इसोरा फोरबोआ जोंनो बे सहायखौ होगोन When the Lord will establish and manage his steps each day. सानफ्रोमबो जोंनो नांगोन बे प्रार्थना बेनिखायनो प्रार्थनाया बेसेबां दरकार जोङो बे बाथ्राखौ जोङो मोननो हाबाय दा बेनिफ्राय आरोबाव मोनसे पइन्टखौ आं बुंबावनोसै encourage others in Christ. Encourage others in Christ. बांसिनै थेसलोनिकिया 5:11 Comfort yourself together and edify one another even as also you. बेबो जोंनि फैनायाबो बे मोनसे अंश मिशननि आउटरिच मिशननि मोनसे अंश बेबो अबसे इडिफाइनि खोथाया एसे आलादा बेवहाय जोङो इन्सट्राकसन होनाय बा स्पिरिचुवेल कन्डिसनखौ इमप्रुभ खालामनो हानाय बेखौ बुजायो नाथाय जेखि जाया मानो जों कम्फर्ट yourself together आरो बेनिफ्राय मेइन जेनोखि जोङो नैबे आउटरिच मिशनखौ लादों बिनि बाइबेलनि बेसिसआ जाहैबाय एब्राहिम पस्ट सौबिस पसिस मा बुंदों बेवहाय नोंसोरो नायदो आङो नायबाय थाला समा बांबाय थाङो जे नोंसोरो गावजों गाव मोजां मावनाय आरो अननायाव among yourselves. मा बुंदों खायसेया बेफोरखौ खालामा नाथाय नोंसोरो खालाम मानो जोबनाय बोथोरा खाथि खाथि नैबे बेसेबांबा बोसोरनि आगोलनि बाथ्राखौ बेसेबां रेलेभेन्ट जादों बेनिखायनो जोङो फैदों बेनिखायनो जोङो 2012 समनिफ्राय जोंनि आउटरिच मिशन अरुणाचल बेनिफ्राय देखियाजुलि बङाइगाव ओरैहाय बेंगलनि गुवाहाटी ओमफ्राय आरो बेखौ बोसोरै लागोन होननानै जोङो डिसिसन लादों रिजलुसनाव दं मानो गावजों गाव अननाय आरो मोजां खामानियाव जोङो सुबुं जायो बेनिफ्राय इसोर ख्रिस्ट'नि जोबलांनाय खामानिफोरखौ बिसोरो मावबाय थादों keep on doing the work of the that way अनज्लायनाय गैयाबा खुनु मण्डलिया थिसिनो हाया अननाय गैयाबा खुनु मण्डलिया थिसिनो हाया गावस्रागोन डिभाइडेड जागोन मण्डलियानो हयथ' नाम्बार 1 नाम्बार 2 A B जाहैगोन अनज्लायनाय गैयाबा अनज्लायनाया मानिफ्राय फैगोन फरगिभनेस नागारज्लायनाय साइड बाय साइड अननाय नागारज्लायनाय बेनिखायनो गाव बुंजागोन नोंसोरो गावजों गाव अनज्लाय आरो आंनि बोसोनखौ नोंसोरो मानिफ्लायदो होननानै बुंदों This is the gospel. साख्रिआवलाफोरखौ साख्रिआव ओरैबायदि बेस्थ' बिफां-लाइफां साख्रि सिदा टेनसन माबा हाजिरा हैनांगौनो नैथियाव ओमफ्राय खनसेमारि जाया आरो बे अबस्थायाव जोङो माब्रै जोङो हाउ टु प्रिच द गस्पेल आरो जिसु ख्रिस्टआ जोंखौ बुंलांदों ग्रेट कमिसनाव जे नोंसोरो हादरमायाव थां ग्रेट कमिसनखौ जों मारै मावनो बिदिब्ला साख्रिआवलाफ्रालाय मावनो हागोन ना हायो पाउला बुंदों माबायाव 2 करिन्थियान 3:2 बे नोंसोरनि
आत्मायावनो लिरनाय लाइजामफोर दंसै आत्मायाव लिरजानाय लाइजामफोर अब्ला बिनि अर्थआ बेनो जे जोंनि बेबहारानो जोंनि परिचय to whom we belong to whether we belong to Jesus Christ or to somebody else जोंनि परिचय साख्रि मावग्राफोरखौ फिक्स खालामनो हायो आंथ' एसे दुगा बुंनाय बायदि जायो गावखौनो एसे दुगा बुंनाय बायदि जानोसै साख्रि मावग्रा मा होनांगौ आंनि सिनियर अफिसारफोरखौ माखासे अननाय गैयि साननाय गैयि खस्थ' लायोना बेथनखौ आङो होबा बिनि साख्रिखौ आङो लानोसै एकदम बुंखानाय दङ बिराद गिदिर अफिसार आंबो सार नोंथाङा बिदि खालामोब्ला बे बोरै खालामनो नोंथाङा बेखौ अनाबा सोर अनांगौ जागोन बिदि जाबां सार बेसेबांबा गिदिर अफिसार दा बे बायदिनि बाथ्राखौसो आं बुंबाय ना बेनिफ्राय आं जेब्लानिफ्राय रिटायार जायो आंनि माबायाव बे सारा बुंबाय लास्ट टाइम I learned so many things from but you don't know. नोंथाङा जे आं बुंनायाव बे मानसिखौ हार्म खालामालासिनो बेनि जथेस्थ' ना ओंखायनो बे अननायनि बाथ्राखौ बुंनायनि गेजेरजों प्लिज खालाम बेनो लाइजामाव लिरनाय बाथ्राया बेनो आं सासे अफिसारखौ आं बुंगोन नोंथाङाबो एसे गाज्रिसिन नोंथाङा मा खालामो सिगां मा खालामदों बे माबाया अफिसा बेथन मास मोनथामसो ज' खालामबाय आधा होबाय आधा होबाय बिदि दा खालामथार हाबनांगोन नोंथाङा आंनो बुंगोन whether because he is my senior आं बिदि बुंनो हायामोन आरो ओइ आपनि को কথা माथा नहीं बोले मैं की बोली डाइरेक्ट खोनासिनो आङो मोजां आङो आंनि गोजौनि अफिसारखौ बिदि बुङोमोन नोंथाङा अननायखौ जुदि दिन्थिनो हायाबा मा अफिसार बे फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ नोंथाङा ग्रेड 1 साख्रि मावजानानै माने बिदि बेथनखौ बिदि खालामनांगौ नङा लाजिनांगौ ब्लक बेबादिनो आं बेखौ बुंदों we can please in that way आरो केर'लनि समाव आङो always I used to tell one word from the Bible So in that way, the small things can please the Master. That's the way. Asa, can you pray? Repent and be saved. Repentance. Allah. We cannot remain spotless unless we are born again. We cannot enter the kingdom of God unless we are reborn. The reborn means that the Virat is subject. Why am I very like sesuatu naik mudah, sesuatu naik mudah. Karena saya slow proses. Mungkin kalau buang saya pasti terlalu. Coba ya, coba habis ini. Proses dulu.
Mesele biyo tujuannya tanggungan sudah biyo dapat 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 mulai bukan tanggungan sudah tapi bukan tanggungan semua mereka kita hanya ada yang masuk dan yang berbeda mereka ini berbeda kita हम bukan जाबाय kok नाथाय बे सिखिरिया बे आगोल मा जायोमोन बिलाइखौ जायोमोन दानि बिलाइ जाना बिदि सोबसै सिगां मा जायोमोन दानि मा जायो बिलाइ जायोमोन बिराद आराम लोगोसे बेनिफ्राय आङो जोबनायाव इजराइलनि बागै Israelखौ इसोरा सायख'दों गुबुनफ्राबो बुंनो हमबाय Why Israel is so powerful? Why Israel is so strong? And he has dominion over all the world. Apa nak hilang? Mana ada yang hilang? Kami ini ada dia. Ini bajulah yang dipakai. Kayak apa ini? Sesuatu yang betul sekali. Orang kalau mesti dah, kita mesti baik. Oh, begini namanya. They believe in Jesus Christ. They belong to God. That is why they are so powerful. Sini yang Islam ini kami tahu. Dia dari baik. Jadi Maria ini adalah Israel itu adalah nama saya. Israel sejak itu kepada saya buat sasana saya. Ini sistem bangun Israel dan bergerak di tanah negara undang-undang. Dan itulah Israel itu saya kuat Abraham saya kuat Israel kuat dan Abraham ini gezetin itu semua yang ini gezetin dia tapi akhirnya Israel mense grup nanggung menentukan dia juga kami aku berkuasa to represent his character of art. Every video ini sorry terus good berkuasa ini tak kerja mesti good pun ada apa. Ini kan ini Israel itu Israel Abraham ini semua ini kita beritahu. Ini berarti nomor God needed Christ to come to a lineage. Esta conforma de que Israel conforma de que Dios creó conforma de que Jesucristo es ayuda de planeta Israel Jesucristo was a Jew Julius Agame Israel economic would say that Jesus would come in the Jewish family and he will preach. Aro record people, all people among us and blessed through you. Genesis 12:1 say, then all people on earth shall be blessed through you. All who are in our their Madri, Akibat, আজকে এই অবস্থা কিন্তু ইজরায়েলৰ কথা হ'ল কি ইজৰাইলৰ হিষ্ট্ৰীটো আমি চাবলৈ গ'লে বহুত বেয়া 7 times তেওঁলোকে वाइल्डनेसआव बिसोरो साफा बिसोरखौ अबज्ञा खालामो
이미 또 말하는 것을 사망하는 they disobeyed God. They stand rejected by God for the time. For the time being. Because they reject Jesus Christ as the Son of God, they stand rejected for the time. They move to the sin. Israel dosa. Ini kosong semua. Efek problem masker, motor betul. Bebagi usaha. Namun, apabila sebenarnya ucurau seni sampai mana? So, river, take us in the latter part of the retribution. Karena ini musuh itu rekod loh, dari komunikasi Israel ahli komunikasi. Ini river komo, ahli komo ye, Yesus Kristus Yesus sama manusia dah utai Jews kan, dan Jews dah Jews. Saji sahaja orang sahaja kaya, manusia daripada orang ini kan ini serba temporary bahawa kau utai dalam. They are suspended, they are disconnected, they are rejected for the time. Because they go high, rejected all the spiritual reward. Spiritual reward will take place in the later part of the salvation. Ezekiel 36:24. Tapi kanisona mah sebenarnya bukan Israel kanisona mah. Lalu kemudian saya baca Euphrates River. Saya kira kita ini betul. Tapi Israel ada di Korea central system, natural boundary. Jadi itu selama itu apa kabar? Untuk sekarang baik central boundary di Euphrates dari west. Karena kalau boundary Euphrates river di Raida, Euphrates nadi itu Raida. Tapi dia bukan Ada enemies of armies from the east should come through the river to attack Jerusalem. Jerusalem go around the Mumbai around. Tapi saya sudah already semua passages punya lambai dalam. Jadi profesi apa kita? Tapi this is God's provision. This is God's prophecy. Abi ini sebab orang mungkin kasih ekos bisa. The day of the Lord forces the armies of the world being gathered against Israel. Ini semua doa sering suara ini semua. Tapi kita semua, orang Palestin, orang Hamas, sebelumnya Muslim bangsa, dosa mereka berbuat dan kembali. Tapi kembali ini ofisialnya beda, sering suara. Bom suara ini semua sudah ada. Kami ini jadi ini kita tu bukan kami sini ayat ujian tempat kita orang di dah sih orang dah jadi sih tahu ya sebenarnya kita masih sudah orang itu jenari
जोङो दिनै मानो सिरि मोननो हाया बेनिखायनो आं नैबे फट'खौ होनानै बिसोरो ओरैनो सिरि मोननानै था आर'ज खालामो दा बे अबस्थानिफ्रायनो जोङो बे मेसेजखौ जों लाबोबाय मानोना इसोरा जोंनो जोबनो गैयै गोनांखौ सिगांनो होखादों आदम हाबानि दिनावबो होदों बेनिखायनो लाइफखौहाय बिसोरनो अफार खालामदों नाथाय बिसोरो अबायध जानानै थांनानै दा बेनिफ्राय इसोरा गावनि सासेल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो हरबाय जायफोरा बेखौ बुंबाय बिसोरो बासायजानांगौ बेनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांनायनि उनाव गोथार जिउखौ जोंनो हरबाय जेन' नोंसोरो फोरोंजानाय बादि दैदेनजानाय बादि हेफाजाब मोननाय बादि गासिबो होबाय इसोरा बै समाव 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जानाय समाव इसोरा बेजिनाय बिराद धैर्य दंमोन नाथाय दिनै इसोरा धैर्य गैला दा बे धैर्य गैयिनि थाखायनो नैबे जोबनाय साना जों खाथिसिननिफ्राय खाथि जागासिनो दङ जेब्लानाखि इसोरनि धैर्य सिमाया बारलांगोन अब्लानो गासिबो बे ट्रिबुलेसननि खोथाखौ आं बुंला बेखौ जों बयबो मिथिखागौ नाथाय बे ट्रिबुलेसननि उनावनो मा जागोन the morning of the wrath of God इसोरनि क्रब इसोरनि रागाया बे ट्रिबुलेसना बिदि इसोरनि रागा होननानै ट्रिबुलेसन the wrath of God that God is pouring out his wrath after the tribulation बेबायदि घटना गैया इसोरा जेब्ला गावनि रागखौ बख'बाय बुंबाय दा बेनिखायनो जोङो दिनै थामथिम जानो गोनां आरो मोनसे बाथ्राया बेनो जोंनो इसोरा मोनसेल' जिबन होदों बे संसाराव only one life is given we are not going to incarnate जोङो जोनोम लाफिनला बे जोनोमाव जायासै बै जोनोमाव आङो थामथिम जानोसै मानोना न'आनि बेलायाव लटनि बेलायाव आरो बे साफा सिख्ला थांनो गोनां बिसोरनि बेलायाव मा जादों न'आनि बेलायाव थांनाय जादों आरो बे हौवा गोदाननि थांथि जानायनि उनाव बेयाव बेनिखायनो जोङो दानो जोङो सिबिगोननि आरो जोङो बेबायदि जोङो गावखौ थांखि खालामनि आरो मा बुंदों जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो बिसोरनि थाखाय आङो जिबन होनो फैदों लाया जन लाइफखौ जन पासनि सल्लिसाव बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो जोंनो बे बाथ्राखौ बुंनाय जादों जे नोंसोरो दिनै इसोरनि रावखौ खोनासङोब्ला नोंसोरो गावनि गोसोखौ खोनानांगौ गोबां मानसि दं जोंनियावबो दङ एखेबारे सोलायनो रोङै आरो लोंग्रा हाजार नोङो बानजाय हाजार नोङो इसोरनि रावखौ नोङो बिनो बे थायो आरो गेजेराव गैया गैया इसोरनि बाथ्राखौ नोङो हाजार बे बानजाय गैया बेनिखायनो एभराइनि सानि सापर्टआव जि बुंदों today you hear his voice do not harden your heart इसोरनि बाथ्राखौ नोङो दिनै खोनायोब्ला क'क्राझारनि फैनानै गिदिर बुंलाबाय आं दिनै इसोरनि खोनासै बेबादिनो आं थाबाय थानोसै माबोरै जोङो जिउ खांनो बेबायदि आङो होननानै सानो आं बेनिखायनो इसोरनि रावखौ बिसोरो दिनै खोनायोब्ला बिसोरो गावनि गोसोखौ खोनानानै लानांगौ आङो जोबनायाव मोनसे सल' बुंनोसै बेनो जाहैबाय सैना मार्टिन लुथार सारा बे मानसिखौ मोनसे बोरै आलायदोंमोन बे सारा गावनि माबाखौ सैतान बे हेदाबो सासे
मानसिफोरखौ नोंसोरो बोरै आन्दायहोनो दे साफा साफा बुंबाय सासे बुंनो आङो बुंगोन इसोरानो गैया ओमफ्राय सैताना आसला बुंबाय बे जाया मानसिफ्रा बोरै मिथिखागौ नोंनि माबाया राहा दं आरो सेकेन्डखौ बुंबाय नोङो नालाय सेकेन्डआ बुंबायनो आं बुंगोन there is no hell गोरोबनानै गैया बे गोरोबाव गासैबो बुंबाय दं गोरोब गैया होननानै बुंना मानसिफ्रा जेबो जाया मानसिफ्रा मिथिखागौ सोरबो दं गोरोब दं होननानै मिथिखागौ माबा थिन नम्बर बुंबाय नालाय बे बुंबायनो आङो बुंगोन जे अब्ला दिनै जों जुदि सानोब्ला समा दंबावो सोरबा सोरबा बुङो आङो माबा 2026 फैनो हागोन बुंगासिनो दं 2026 सोरबा हयथ' बुङो आङो 70 बोसोर जाब्लासो बाइबेल फरायगोन सम दं जेब्लानाखि जों सानगोन जे यथेस्थ' सम दंबावो बा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायानो दा जाथ'वा बेबादिया बे थगायजाबाय बे आन्दायबाय दा जोंबो जेन' बेबायदि जाया समा दंबावो मुगाया दंबावो दानि जाया 2040आवसो 2050आवसो सोरबा ज्योतिषिफ्रा दङ 2040आव जागोन 2050आव जागोन 2020आवबो जागोन होनदों सोरबा सोरबा 20 + 20 40 मा बाइबेलाव बिराद ओंथि गोनां बोसोर सम फिसा गतिके 2020आ 2020आव फैथारगोन इसोरनि रावजों जोङो आरज खालामबा इसोरा मानोना जन 17 बुंदों God's word is the integrity of इसोरनि रावखौ लानानै प्रार्थना खालामबा इसोरा बेवहायनो दङ आरो इसोरा मोनसे बेखौ हामबायदि जों गुसु प्रार्थना खालामो सोरगोआव थानाय अनसुला इसोरा नोंनि रावखौ जों खोनानो मोनबाय आरो बे रावा जोंनि गोसोआव हाबनाय बायदि बोर उनाव बे मुलुगाव उन्दुनानै थानाय थुंथुनानै थानायफ्रा सिरिमोनो आंनि बाथ्राफोरखौ सोलोंनो फरायनो गियान खालामनो सोलोंनो बेबायदि सानफ्रोमबो बोर हो आरो बे बाथ्रा थानाय प्रग्रामखौबो गाहाम बिदिनायखौ